फिन खेबसे आंनि बे निउ भिडिअ सावथुनखौ बरायग्रोनाय थाबाय। गामि गामि बेरायथिं टाइम पास बरिं नायलायबाय थागोन बे निउ भिडिअखौ। इटा फेक्टरि दङ बेयावनो जोबोद गुड बे इटा फेक्टरिया। जों दायो बेरायनो थांगासिनो जोङो। 8 जन दङ जों गासै 8 जन दङ। दा खिथिगोन आं लोगोफोरखौ रायलायबाय थागोन। सेरेंनि इलाकायाव दंफायो जोङो बेरायनो ओरैनो ओमफ्राय लोगोफोरखौ नुदोंना सासे बे उन्दुना दोङो सिं सासे दोङो ओमफ्राय सिं सासे सिं सानै दोङो फंबाय सिं सानै दोङो सेरें इलाकानि जायगाखौ खिन्थादों आं एसे खरान सेरें गेजेराव दंफायो जों। गामिफोरखौथ' मिथिया खिन्थु नामाफोरखौल' खिथिगोन आरो ना नामा जायगाफोरखौल' खिथिगोन। सेटारडेखायनो फ्राय दुखानफोरा बन्द दोङो। लामाफोराथ' बुंना ओरैबायदि गाज्रि। लामायाथ' टावांनि बायदि टार्निं ओरैबायदि खाट्रा टार्निं दोङो। ससे ससे जायगाल' मोजां फ्राय 50-60% गाज्रि होनजायो आरोना लामाया। अबेबा ससेयाव हाद्रि फुरा हाद्रि मोनजालांजोबो। मा जाखो? ओरैबायदि खाटारनाक लामाया बेसिं गिदिंनांबाय मानो होनबा एसे थांफाबाय थानो बाबाय दुब्लि नामाना बेनो लामाया नै ओरैबायदि अबस्था गिरनामात बायाबानो जाबाय गेजेराव ओरैबायदि गिलुं बालुखा लामाफोराबो नै। मन्दिरसो नामासो एफा गोदोर ओरैबायदि हाद्रै बिसिनि लामाया बुंनोनो नाङा। गारि गंसे फैबोला बै लामासिं मा दं मा गैया गाहायाव मा दं गैया जेबो नुवा आरोना फुरा मैला जाजोबो। नैलाय बे साइडथिं बारबोबाय नै थांबोदों इसोरो नै हाद्रिखौ नाय लोगोफोर माबायदि बिरो नै हाद्रि ट्रेन गारलांबाय जोङो। मासिं फैनानै मासिं सोरखि फैखो जोङो नै बेखौ बुलाबाय ओरैनो थाव बेसा लामा खायलें फैलें हायबाय थाबायनाय जाबायना जों। मा बुस्थु नामायनो नामायदों बिसोरो हा थाव सोहैग्रोनो नामायदों जों इयाव लोगोफोर जाग्रा जानो नामायदों। लड्रे बे जाबाय खारखुथिया टावार सान्दुंबो गोसा नालाय बेखायनो बेरायथिं फैबाय आरो फंबायमोन मा हांगोन हा सिगाङाव खामान सिगाङावहाय काला पाहार आन्दायबाय लामाखौ थाव सोनो नामायदों नै लोगोफोर माने लेगास थाव सोखांबाय दायो ओंखारलांफिननोसै। जोंहा बेरायनायनि जेबो प्लान गैया मथथे ओरैनो लामा नायनो थाखायसो जों बिदि गासकाप फैलादों नायलांबाय थागोन दिनैनि भिडिअखौ। फुख्रिया हामार गोदो 60 बिगासो जागोन ना। मबाइलाबो एसेबां थिग नङाना ओंखायनो भिडिअफोरखौ आं हगारबाय थानाय जाया स्टार बानायो आरोना बहाबा बेरायबाल'सो बनायनाय जायो। केमेराफोराबो थिग उथियाना बेखायनो आरो बिदिनो खामानि सामानिसो मावलाबाय थायोना सानावबो बिदिनो आरो ख्रिस्टमास ओंखायनो ओरैनो बेराय बरिंखाय बेरायबाय जोङो दायो खमसे खम 60 किल'मिटारसो गोजान गामिनि गोजानाव फैबाय। मोनानो हागौ दिनैनि न'आव सहैगोनाथ' मोनागोन बायदिसो मोनदों आं दिनै। बेरा मोनाबाय दाबो सहैयाखै जों मल माबासो थांनाय
मा जागा हांना हायखो मिथिया जिखुनु बेरायना फैबाय आरोना मोनाबाय नै इयाव नेगासिनो जोङो ओमफ्राय दा खैथासोआव सहैनाय जायो मोनाबाय ओमफ्राय दायो साहा लोंनो नामायदों साहा लोंखांनानै थांनोसै ओमफ्राय बहुद खोमसि जाबाय दोहैनो फैनायमोन जों दुइता तिनता माने माबायावनो फैनायमोन दा जों 11सोआव फैनायमोन ओमफ्राय दायो मोनाबाय थांनोसै साहा लोंखांनानै थांसै गोजांबायबो जेकेट फिसासो लाना हायदों आं जाम्पारसो लाबोदों माबा जेकेटखौ लाबोआखै ओमफ्राय लोगोफोर आन्दायदों लामा आन्दायना दं बेखौ नेगासिनो आरोना लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो फोजोबनाय जागोन ओमफ्राय अननानै डिसक्राइब खालामनानै नायलांबानो जाबाय सिं लोगोफोर नै जाग्रा जागासिनो ओमफ्राय सानैसोआ आन्दायना दङ आरोना फैसाबो गैया बेखायनो नै घुगुनि ओमफ्राय आलु सबसो जानो गोनां जादों दे जादो फंबाय थांनोसै